बिटिसिनि मोनसे बियाब जाय बियाबा दा जौगाखांनायनि लामायाव नंगौ बे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय 14 नं चिरां दुवार बे चिरां दुवाराव नैबे समाव नोंथांमोना नुनो मोनदों बावैसो सिगांफोराव नोंथांमोना नुनो मोनदों जे गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन बिथिङाव मावबिथांखि सरकारनि मावबिथांखि बेखौ बेखेवनायखौ नुनो मोनदों बे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननायाव गुबुन गुबुन जायगाफोराव सानसेयावनो गोबां बिबांनि जे सरकारनि मावबिथांखि बे मावबिथांखिखौ बेखेवनायखौ नुनो मोनदों आं नैबे समाव गिबि गिबियावनो रायजो राजानिफ्राय आं मोनथिनो नाजागोन जे बिथांमोना बे समाव मा फोरमायगोन बे बिथांनि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायनि सायाव बिथांमोना मा बुंगोन बे समाव बिथांमोननिफ्रायनो आङो मोनथिनो नाजागोन नंगौ बे समाव आमबारिनिनो सासे गावबुरा बिथाङा दङ आं बिथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथांनाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी नोंथांमोननि गामियाव फैनानै बे समाव नोंथांमोननि जे लामाखौ बेखेवना होबाय मा खावलायलांखो मा बुंलांखो बिथांमोना आदसा आङो दा बेखौनो बुङो गामिनि गावबुरा जानानै जे जोंनि फरेस्ट माबानि EM रनजित सारा जे बुंलांदों बियो माने जोंनि नेक्स्टआव माखासे खामानिखौ मावलांबावगोन आरो जों आं दायथ' लाबाय होननानै बुंदों आरो नैबे लामाया बेखेवनाया बेल' नङा आरो गोबां डेभेलपमेन्ट दंबावो होननानै बे बिथाङा मावफुंलांगोन होननानै बे गावनो सिखार जालांबाय आरो आं फोथायदों गामिनि जानानै बिथाङा बे मावफुंगोन होननानै बेसेबां गोजोननाय दं बिथांनि जे आङो बिनि गोजोननायखौ आङो सानस'नो हायै आङो दङ आं बुंनानै फोजोबनो हायै बायदि आं मोनदों जे दा जोंनो मेनानो जोंनि बे मोनसे मेन लामा दंबावो बे बुंनो थाङोब्ला जोंनि बे हाथिजार BCDCआव बेसेबांखि डेभेलपमेन्ट दङ मावनांगौनि बिल्डिंनि बायदिसिनानि बेफोरनि खामानि मावनायाव जोंनि बे आमबारि लामाजोंनो बे बिमायाव अन्थाइ बाला बायदिसिना रोगायो दावहाय जोंहा बुहुद माने माबा दं आरोखि मेसें बोथोराव बिराद बाला गुफुङो आरो दैज्लां बोथोराव बिराद हाब्रु जायो दरहा-दरहि जागासिनो दं दा बेखौ माने खावलायदोंमोन आङो दा खावलायनायाव रायजोफ्रा खावलायनाय बेखौबो माने गोख्रैनो मावफुंगोन होननानै बेयो दायथ' लालाङो गोलाव सम बिपिएफआ बे जायगायाव सोरखार खालामबाय थामहिनबा नोंथांमोननियावनो डिपुटि चिफ दङमोन मिनिस्टार सासे दङमोन नोंथांमोननि समस्याखौ फोजोबनो हायाखैमोन बिपिएफआ नंगौ बे गोलाव समाव माने बिसोरो मावलांदों माने 15 बोसोर बिसोरो माने जोंनि बे 14 जोंनि समस्तिनिफ्रायनो बे बिथाङा डिपुटि जादों आरो फरेस्ट मिनिस्टार जादों बे लामाखौ एसेबो मावफुंनायनि दायथ' दंमोन ना गैयामोन खिन्थु मावनाय जायाखै दासिमबो जोंनाव बेबायदि जानानै दं खिन्थु दा जों आसा खालामदों दानि इउपिपिएल सरकाराव बेखौ मावफुंजोबनायनि माने आखायाव लाबाय होननानै खोनानाय लोगो लोगो जोङो बयबो रायजो राजाया खुसि जानाय जादों आरो दा बेखौनो आं आसा खालामो नंगौ नैबे समाव आङो आमबारि गामिनि मानगोनां गावबुरा बिथांनिफ्राय मोनथिना लाबाय जे बिथाङा थांनाय गोलाव समाव बिपिएफ जे सोरखार खुंथाय समाव बिथांमोननि समाव नांगौ बायदि बे जायगायाव ओनसोलाव खामानि मावाखैमोन बिथाङा फोरमायदों आरो नैबे दानि गोदान सोरखार थामहिनबा बिटिआर सोरखार खालामनाय प्रमद बर'नि दैदेननाय सोरखार बिथांमोननि सायाव गोबां आसा दं होननानै बिथाङा फोरमायदों आरो उननि समाव गोबां हाबाफारि मावलांगोन होननानै मावबाय थाथों होननानै बिथांमोना खावलायदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव आमबारिनिफ्राय नोंथांमोननो थोंजों रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय गोजोन्थों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो
एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।